Siapa kau tahu tu? Rồi đây rồi. Hello, hello, hello. Rồi đây sẽ busy rồi, tốt sẽ. 1 minute. Rồi sẽ reply hồi cái năng. Starhay cứ rằng sử dụng. Himalaya Brahmo. Hello friends. Hello, hi Himalaya. Risky बर' हायाबो सना दासो नुदों आं दासो फैखादों आगै दासो फैखादों आङो आं थानायखौ मिलाया मोनबायहाय दिनेश बसुमतारी र' Hello, good evening, Didi. Hi, Dinesh. Good evening. Himalaya Brahmo, Risky Boro friends kalam hor please. Risky Boro, Himalaya ko friend kalam hor dene. Risky agay. Himalaya Brahmo, Dinesh Bosumutari friends kalam hor please. Dinesh, Himalaya Brahmo ko onnane support kalam na de. Bodo funny short hi hello Bodo funny ma खबर Risky Boro मा ओंख्रि जाखो आब' सना माबासो मा होनोमोनथाय र' अनला ओमफ्राय ना मुला ओमफ्राय दाउ बयलारजों मुला बेदरजों एवनायमोन आरोना नोंस्रा मा ओंख्रि रिस्की बहानि मोनलाय नोङो रिस्की बर' भइस मिउजिक हेल' आब' मा खबर मोजां बर' भइस नोंहालाय बोरै दङ फैथ्राखै नामा माथो दासान्दि कमेन्टफोर आंनियाव आरो जे ब्लग बय हेल' मा ओंख्रि माबासो है दसेनो बावोहाय अनला ओमफ्राय ना ओमफ्राय दाउ बयलार एवनाय नोंसोरलाय आरजे मा ओंख्रि जाखो माइनाव नार्जारि हाय आगै मा ओंख्रि जाखो अनला ना ओमफ्राय दाउ बयलार एवनाय आब' नोंस्रालाय दिनेश बसुमतारी दिदि खालामनोसै आं लोगो दे खालामनोसै आं लोगो दे खालामहरबानो जाबाय भिजिटिं चेनेल हेल' आब' मा ओंख्रि जाखो बाजै आया आब'बो बाजैबो होनखायो माबासो माबा अनला ओमफ्राय दाउसो ओंख्रिया आरो जे ब्लग बय आलु दाउ दालि सोमोन गोथावसो नोंसिनाबो बरिया टेस्टि नङा होमबा हिमालया बर' भइस मिउजिक फ्रेन्ड खालाम हर प्लिज बर' भइस मिउजिकआ फ्रेन्ड खालाम हरदो हिमालयाखौ लोगो खालामदो दे
पुरनय ब्रह्म हलेसो माथो हंलेसोहाय पुरनय सार हंलेसो ओंखाम जाबाय पुरनय मा ओंख्रि जाखो ना उन्दुबायबो दानो रिस्कि बर' जोंना टमेट' आरो नासोमोन आब' आं चिरांनिसोमोन आब' ओमफ्राय उदालगुरियाव हाबा जाबाय आब' उदालगुरि मा गामियाव हाबा जाफैदों रिस्कि बर' खिन्थाहरदो एसे माइनाव नार्जारि जोंना बेलाहि पनिर साननि बेदर दंमोन बा मालाय माइनावआबो नोंसिना गोथावथारहाय नोंसिनिजों हाया सिंगोल लाइफ हेल' आब' हाय सिंगोल मा खबर भिजिटिं चेनेल जागोथाव नामा औ बिराद गोथावखा आर जे ब्लग बय मोजां मोननाय दंना गैया सोरनिखौ सोंखो पुरनय ब्रह्म जाबाय माथो जाबाय मैथा ना बा गोथावसो माथो मैथा फिथाइ ना मा ना मैथा बिजौ दा बायदियावथ' मैथा फिथाइसो ओंखारोना हिमालया ब्रह्म आर जे ब्लग बय फ्रेन्डस खालामहर प्लिज हिमालया ब्रह्मखौ फ्रेन्ड खालामहरदो दे अननानै आर जे ब्लग बिथांनो बिराद माबा नांगौ जादों सापर्ट नांगौ जादों नोंना मोजां मोननाय माने आंना बोरायानो दंखायोबा फिसाला दंबावोसो आंना मिथिबाय आर जे सिंगेल लाइफ जोंना आलु दाउ बयलारसो आब' बा गोथाव माथो होनबा नोंसिनाबो आकास बसुमतारी हाय आब' हेलौ आकास मा खबर फै मा होनो दहाय मा नाममोनलाय बै सासेनि लाइफआव थांदोंमोन ना मा नाममोनलाय बावलायलांबायसो आं आंनियाव फैबाय थेंक इउ सोमखोर मुसाहारि गुड नाइट फ्रेन्ड गुड नाइट सोमखोर बर' भइस मिउजिक आंना मोजां आब' आरो आं सम मोनाखैमोन अ दे जेबो नङा दे बिजिबो थायोना बयहाबो नङा होमबा खामानि थायो अके सुबुं बसुमतारी हेल' आब' हाय सुबुं मा खबर रिस्कि बर' नं वान साबखाथियाव आब' बिदिब्लाथ' बिदि जोंनि खाथियानो जायो टाउनावनो माथो नोंसिना होमबा बिदिबा रिस्कि हिमालया ब्रह्म सुबुं बसुमतारी फ्रेन्स खालामहर प्लिज हिमालयाखौ फ्रेन्स खालामहरदो सुबुं बसुमतारी आरो नोंबो खालामहरफिननांगोन हिमालया सुबुंखौ आकास बसुमतारी आं दहाय खिथा हरखादोंना आंबो बेरायहैगोन होनना अके थेंक इउ फैनायनि थाखाय लाइभआव आकास सिंगोल लाइफ जाय आब'नि लाइफ नायगासिनो दं लाइक हो औ दे दा गासिबो लाइक होना होदो अननानै दे लाइक होलाय दे आं बारायनायखौ नायनो लुबैदों देलाय लाइक होदो दे बिराद मोजां मोनो आङो लाइक होनानै थांबानो जाबाय दा थांबाबो दिनेश बसुमतारी हाबा जायै बायदि नुयो दिदि नोंखौ ब्लग नायनांगौब्रा नोङो ब्लगाव आं गथ' गथाय देखायजोबो आरो हासबेन्डखौबो देखायखायो रुजु बर' गुमैयाबो माना जब मावो नामा आब' मावालै मा जब मावा बियो बेखार गोजासोलै जोङो जब गैया हिमालया ब्रह्म सोमखोर मुसाहारि फ्रेन्स खालामहर प्लिज सोमखोर हिमालयाखौ फ्रेन्स खालामहरदो अननानै हिमालया नोंबो सोमखोरखौ खालामहरफिनबानो जाबाय आकास बसुमतारी वेलकाम फ्रेन्ड दे आरजे ब्लग बयखौ बयबो अननानै सापर्ट दे खालामहरदो दे हिमालया आरजे ब्लग बयखौ सापर्ट खालामहरलाय नोंनोबो जुदि सापर्ट नांगौ जादोंबा सानैजों खालामलायलाय आकासाबो खालामनो हागोन आं लाइक होखादों नायग्रो मोना दे थेंक इउ बहानि मोनलाय आकास नोङो सिंगेल लाइफ आब'आलाय मा मावो दायो आं दङलै बिदिनो बेखार मिजिं नार्जारि मा ओंख्रि जाखो जारौ माबासो अनला ओमफ्राय ना मावा ओमफ्राय दाउ एवनाय मुलाजों सुबुं बसुमतारी जागोन आब' दे दिनेश बसुमतारी आं
आं थानायखौनो मालाबा जाया जाया मोनथारोहाय मबाइलखौ। दिनेश बसुमतारी आं मिथिगौ हाबा जानाय होनना बेलेगफोरासो मिथिया होनना खोमा नायो होमबाथ' नों आंनिखौ नायखायो ब्लगखौ। हिमालया ब्रह्म औ आंनोबो सापर्ट नांगौमोनथ' आकाशनोबो सापर्ट नांगौ जादों अननानै आकाशनियावबो थांनानै नायबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट खालामफिनबानो जाबाय आरो। आं कसुगावनिनो कसुगाव दे मिथियो कसुगाव होननाय जायगाखौ खोनाफेरदों आंबो। सिंगेल लाइफ गुमै गैया नामा आब'? बियो उन्दुलांबाय गुमैया ओमफ्राय आङो बिसोर गासिबो उन्दुजोब्बाय ओमफ्राय आं बिसोर उन्दुनायखाय लाइभआव फैबाय आरो। दे गोथावथार ओंख्रिफोरा माथो गोथावानो हाय आब' मोजांना? बरिया मोजांथ' मोजां होनजायो आगै। नोंहालाय बोरै दङ? समित बर' बहानि आब'आ? आं उदालगुरिनि समित। गोदानै फैदोंब्ला सापर्ट खालामना होदो हो अ समित होनफ्लांदों आङो समजितसो मोजां नायसननो रोङाखै आं। एस एन चेनेल आंखौबो फराय दे कमेन्टसखौ फरायदों एस एन फरायदों दे। जाय गोदानै फैदों अननानै आंखौबो सापर्ट खालामदो आरो लाइकफ्राव थुलाबायनानै होदो नङा होमबा लाइक होलाय दे सोरबाफोर होआखैमोनबा लाइक होनानै थांबानो जाबाय दा थांबा। खोमसि नुदों। गुसु जाथारबायहाय दाना। आं लाइक होबाय दे आब' दे थेंकिउ बर' बयस थेंकिउ स' माच मांकि माइन आंखौ सिनायाखैदां ना मांकि माइन आं मा जोंनिथिंजायनि नामा? आं सिनायनाय बायदि मोनासै खिन्था हरदो दे एसे। आकाश बसुमतारी हाय लोगोफोर सोरबा लोगो जानो नामा? लोगोफोर आकाश नै आकाशजों सोरबाफोर लोगो जानो नामानो? एस एन चेनेल माथो फरायाबो दे फरायबाय दा नै फरायगासिनो। हिमालया मिजिं नार्जारि फ्रेन्स खालामहर प्लिज हिमालयाखौ मिजिं नार्जारिया फ्रेन्स खालामहरदो आरो हिमालयाबो खालामहरफिनदो सिंगोल लाइफ। दे होनबा आब' आं उन्दुसै आइ एम फ्रम क'क्राझार दे उन्दुदो दे उन्दुनो ओंखारबाय नामा दानो? हिमालया ब्रह्म एस सि चेनेल फ्रेन्स खालामहर प्लिज दे फ्रेन्स खालामलायदो। सिमां ब्लगआबो मानो दानफिनखो मा हरनायमोन? मिजिं नार्जारि लाइक थेंकिउ हिमालया ब्रह्म बर' फिसा मुसाहारि फ्रेन्स खालामहर प्लिज दे खालामहरदो दे। एस एन चेनेल आंनिखौ गोजौआव नायसाय कमेन्टसखौ नायबाय दे नायबाय आं नायबोबाय थाखादों। एस एन चेनेल सन्तस बर' हाय हेलौ सन्तस मा खबर? रिस्कि बर' लाइक थेंकिउ रिस्कि जांगिला नार्जारि हेलौ आब' आंहा दासो दे थेंकिउ फैनायनि थाखाय। बहानिमोन आगैया? एस एन चेनेल नायफिन गोजौआव नायसाय नङा नों मालाबा नेट प्रब्लेमबा नुवा ओमफ्राय नों मा हरदोंमोन र' आं नायनि दै। एस एन आंखौबो फराय दे कमेन्टसखौ हेलौ फरायदों दा नै। दे बेखिनियानो। हाय रिस्कि बर' नै आकाश बसुमतारिया बुंदों हाय रिस्कि बर' होननानै। रिस्कि दंना गैया? एस एन चेनेल गोजौआव नायफिनसाय। मा आं नुवासै एस एन चेनेल गोजौआव मा दंमोन आं नुफिनासै।
मा ओंख्रि जाखो एमार एयार मा ओंख्रि जाखो अनला ना ओमफ्राय दाउ बयलार एवनायमोन जोंना ओमफ्राय जांगिला नार्जारि चिरां बिजनिनि दे थेंकिउ हो लाइभआव फैनायनि थाखाय गोदानै फैदोंब्ला माबा मा होनोमोनलाय सापर्ट खालामनानै गालांबानो जाबाय एसे ओमफ्राय भिडिअफोरखौ फुरा फुरा नायनानै हो दे मिजिं नार्जारि आंबो क'क्राझार मा होनो फाकिराग्रामनिसो क'क्राझारनि गोजाथार माथो दिनैना मांकि माइन्ड बेबो क'क्राझारनि माथो क'क्राझारनि गोजाथार थांगोन र' क'क्राझाराव माब्लाबा आरजे ब्लग बय रिस्कि बर' अननानै नोंबो दे सापर्ट खालामलायबानो जाबाय नोंसोर गावजों गाव बिदिनो सुबुं बसुमतारी आब'आ बबेनि आं उदालगुरिनि सुबुं मांकि माइन्ड टिपकाइनि ने बिदिब्ला बेक खालामफिनलाय आंनिखौ मा हरदोंमोन दे नों बेखौ हरफिनलाय देलाय एसएन चेनेल नों दहाय सिगाङाव मा हरदोंमोन आङो र' दा खालामगोन आङो नोंनिखौ एसएन चेनेल आं दा बेक खालामफिनगोन नों आंखौ खालामबाय ने बिदिब्ला आरके बड' स्टेटास हेल' आब' दासो आंहा दे थेंकिउ फैनायनि थाखाय सुबुं बसुमतारी लसमि फुरि मा खबर आब' मोजां लसमि दिनेश बसुमतारी मार गोजानग्रा जाबाय नामा दिदि आसामाव बिराद गोजांखायोलै खामानि दामानि मावनो बाखायो गोजांनायजों सिखारनो बाखायो ओमफ्राय जांगिला नार्जारि आंहा सापर्टखा आंबो सापर्ट खालामदो आंखौ सापर्ट खालामदो गैयाबा एसे अननानै दे आङो खालामगोन दे खालामगोन नोङो भिडिअफोरखौ नायनानै कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय नङा जाहाथे बावनो हायै आरो र' एसे सियायगोरनां आरजे ब्लग बय गसाइगावनि आरजेआ एमार गोजाङाखै नामा गोजाङाखै जायो गोजांनानैनो सुइटार गानजोबबावबायसो आं नै मिथिबाय गोजाङोलै प्रमद नार्जारि बाजै नाइस थेंकिउ प्रमद थेंकिउ स' माच हिमालया ब्रह्म आरके बड' स्टेटास फ्रेन्ड्स खालामहर प्लिज दे आरके बड' दंना गैया हिमालयाखौ फ्रेन्ड्स खालामहरदो बड' इउटुबार माथो आंनि कमेन्टसखौ नुवा नामा जोंबायसोलां बाराबा हारे नै नायदोंथ' बड' इउटुबार नै दासो नुदों आङो गावहा दासो हरखादों जुवेल बसुमतारी हाय सना हेलौ जुवेल मा खबर भिडिअफोर होथ्राखै नामा जुवेल माथो नुनाय बायदि मोनथ्राखै दासान्दि मांकि माइन्ड दे होमबालाय जोंहा क'क्राझार साबसक्राइब खालामलायसै ना मा बुङो खालामलायदो दे क'क्राझारनि इउटुबारफ्रा बांसिन क'क्राझारनि दंदांहाय हिमालयाबो नै क'क्राझार टिपकाइनिसो प्रजितसा नार्जारि दासो आब' आंहा मा ओंख्रि जाखो जोंहा माबासो अनला ओमफ्राय मा होनोमोनलाय दाउ बयलार एवनाय मुलाजों एवदों मुला बेदरजों नोंस्रालाय मांकि माइन्ड टिपकाइ काजिगाव मा होनो मंलास हरा मासि गोरा गोरा नाम गामि बिलाय बंसि जरा पार्बाथिरा आयु गामियाबो देन्जारसो जायगाया जुवेल बसुमतारी फ्रेन्ड्स खालामहर प्लिज जुवेल हिमालयाखौ फ्रेन्ड्स खालामहरदो एमार्ट थेंकिउ एमार्ट बड' इउटुबार मोनथाम मोनब्रै हरबाय आं कमेन्टस दे दासो नुगासिनो आं माने नेट प्रब्लेमबाबो मालाबा कमेन्टसफोरखौ नुसना माने कमेन्टसफोरा फैया आरो नेट प्रब्लेमबा मालाबा समाव ओमफ्राय नोंनियाव नों नुहैनाय बायदि मोनगोन आरो ओमफ्राय नुवा सापर्ट नांगौबा लिंक हर लाइभआव दिनेश बसुमतारी सापर्ट नांगौबा लिंक हरनो थिनदों लाइभआव
आकाश बसुमतारी रावबो लोगो जानो गोसो गैया नामा ना बयहाबो ग्र' जाखानाय गोजाखासो नामा आयै आकाशखौबो नै फ्रेन्ड खालामहरदो हिमालया नोंनोथ' बिराद फ्रेन्ड नांगौ जादोंना दायो नोंबो खालामहरदो आकाशजों हिमालयाजों लालायलायलाय देलाय मांकि माइन फ्रेन्ड्स खालामहर प्लिज मांकि माइन दंना गैया नै हिमालयाखौ फ्रेन्ड्स खालामहरदो बिजय दैमारि गुमैया मा मावो आब' सना गुमैया बिदिनो दंथ'योहाय फिसा फिसौ एनरेगानि थिखाफोर मावलाबायो बियो खामानि गैया मावबाबो फैसा थाया राजु बर' हिन्दु ना ख्रिस्टान आब'आ आङो हिन्दुसो हिमालया ब्रह्म बड' इउटुब फ्रेन्ड्स खालामहर प्लिज हिमालयाखौ खालामहरदो बड' इउटुब लाभ जुयेल बसुमतारी लाभ हरदों बियो थेंक इउ सिमां ब्लग हेलौ मा खबर बाजै मोजाङानो सिमां आंहा दासान्दि नोंहालाय बोरै दं सिमां बिग्राय मुसाहारि हाय हेलौ मादै हाय बिग्राय मुसाहारि मा खबर फैबाय थाथारो लाइभआव आंजों बिग्राय मुसाहारिया ओमफ्राय जायफोरा गोदान आरो सोरबाफोर नायनानै थाबाय थादोंना कमेन्टसफोर हरदो आरो जायफोरा गोदान सापर्ट खालामहरदो नङा होमबा सापर्ट खालामलायदो लाइकफोर थुनानै होदो एसे गोसोआ गोजोन मोनथोंसै बिग्राय मुसाहारि बेखौ नायखांखाबाय आं हिमालया बिग्राय फ्रेन्ड्स खालामहर प्लिज बिग्राय मुसाहारि अननानै हिमालया ब्रह्मखौबो फ्रेन्ड्स खालामहरदो अनजिमा बसुमतारी हिन्दु बा मानो सिन्दुर फुनाखै फुनदों नै फुनदों हरखाय नुवाखै नैबेयावनो दङ माने मोनाबो ना ओमफ्राय जेबो देलायाखैबो मायाखैबो आङो दहाय दुगैखांनानै जेरै दं एरैनो दङ आङो हांसो बे मा होनो हांसो बेदखार जादों खमला खावलाय मा होनो बिग्रु मोसाहारि हांसो बेदखार जादों खमला खावलाय मा बुंखो आं बुजिथारासै दिदि आंनो उदालगुरिनि सिख्ला नायना हरदो सासे नों बहानि देलाय दिनेश खिथाहरलाय उदालगुरिनि हिनजावखौसो नांगौ ने बिदिब्ला दे आंजों रायज्लायबाय था आंनि लाइभआव फैबाय था आरो कमेन्टस हरबाय था होमबाना आंबो उनावहाय नागिरना हरगोन जांगिला नार्जारि आंखौ एसे सापर्ट खालामलाय गाइसमोन दे जांगिला नार्जारिखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर आगैया बाथौ नामा जोंनिया ब्रह्मसो आब' अनजिमा ब्रह्मसो जोंनिया ओमफ्राय बाथौ नङा आरो सिगाङाव हाबा जायै समावहाय बाथौसोमोन ओमफ्राय हौवानियाव ब्रह्म मोनफैबाय आरो आरजे लाइभआव फैनाय साफ्रोमबो नोंथांमोन थांनानै साफा मानसिफोरखौ सापर्ट खालाम हैथां होनब्लाबो दानो मोजां रिङाव फैगोन फिलिप नार्जारि बुक लाइक दान थेंक इउ फिलिप नार्जारि थेंक इउ फैनायनि थाखाय लाइभआव मा खबर फिलिप नार्जारि बिग्राय मुसाहारि हांसो जादो बेदर आं रावनिखौबो खालामगोन र' माब्लाबा खालामानो बिसानजित ब्रह्म हाय आब' हेल' बिसानजित मा खबर हिमालया ब्रह्म फिलिप नार्जारि ब्लग फ्रेन्ड्स खालामहर प्लिज दे हिमालयाखौ फिलिप्स नार्जारि फ्रेन्ड्स खालामहरदो आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब लाइक दान बाजै आं दोनथ'बाय वा दे थेंक इउ
लाइक होनायनि थाखाय। मा लाइभआव थांफिनसैलाय नामा नोङो ग्रोबनो? दहाय नों लाइभ फैदोंमोन ना? थेंक इउ दसेब्लाबो फैनायनि थाखाय। सोमखोर ब्रह्म काश्मिरनि बादि गुसु जाबाय नामा आसामाव बाजै? गुसु जाबाय, बिराद गोजाङो दायो, फुङाव रासिन गोजाङो आरो। आरजे ब्लग गावजों गाव सापर्ट नांगौ जायो। थांनानै सापर्ट खालाम हैलायसाय दानो रिंआव फैगोन। गावजों गाव औ सापर्ट नांगौ जायो। थांनानै सापर्ट खालामहैलायसै दानो रिंआव फैगोन। दे गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौथ' आरो। आकाश बसुमतारी दोरोबबाय दे आं रावबो कमेन्ट रिप्लाइबो हरखानाय नङा बेखायनो आं दोरदबाय। दे दानो थांसै बिदिब्ला आकाश बसुमतारी। फिलिप नार्जारिया नै आकाश नरदों। दिनेश बसुमतारी आं बाक्सानि दिदि। दे बाक्सानि ने बिदिबा। हाय आदा सना फिलिप आंना बिदाया दासो फैदों। नोंबो ओंखायनोथ' दानो थांनाङा आकाश, थाबाय था। हिमालया जांगिला नार्जारि मा खालामदों बर? हिंबाद सांमा लाइक थेंक इउ हिंबाद। सन्जिब बसुमतारी कमेन्ट फरायलाया आंनिखौ। नै दासो नुदोंथ' आं दासो नुदोंना ओंखायनो। आकाश बसुमतारी थांथ'ला आब'। दे थांथ' नाङा, मानो थांनो? ओंखाम जाखाबाय दा नामा ना बिजि नङा? दालाय हरावलाय माथो खामानि थानो, नङा होमबा? थाबाय थाथ'दो आरो। हाय सांमा ब्र' खबर कैसा है? हिमालया नों आंनि चेनेलाव फै, आं गाबोन फुंनि 8-9 बाजियाव रिटार्न होगोन। हिमालया फिलिपखौबो सापर्ट खालामहरलाय। आकाश जाथ'वाखै, दाबो जायाखै, 9ता जानोसै माथो। जांगिला नार्जारि हिमालया उन्दुना दं ब्र'। उन्दुबाय नामा जांगिला नार्जारि? आकाश बसुमतारी रागासो जोंबायमोन रावबो कमेन्ट रिप्लाइ होयिखाय। र' रागा जोंनाङाब्रा, एफा थाब रागा जोङो नामा? लायबावसो जे आर आकाश। गोदानै फैदोंब्ला दे सापर्ट खालामदो, आंखौबो सापर्ट खालामनानै गालांदो। आरबि एन्टारटेनमेन्ट लाखि बयखौबो थांथ' होनाङा दे बाजै। थांथ' नाङा होननानैसो आं बादा होखादों, रावबो थांथ' नाङा अननानै थाबाय था बिदिनो। नायबाय था रायलायबाय था। आरबि हाय नै फिलिपआ बुंदों आरबि नोंखौ हाय होनदों। हिमालया ब्रह्म सन्जिब बसुमतारी फ्रेन्ड्स खालामहर प्लिज। हिमालया ब्रह्म सन्जिब हिमालयाखौ फ्रेन्ड्स खालामहरदो। हाय आरबि ब्र' होनदों नै आकाशआ। दिनेश बसुमतारी आं लाइभनिफ्राय ओंखारथ'नोसै दिदि। मानो थांनो नागिरदों? दानो थांसै। फिलिप नार्जारि ब्लग स्वदवमवारि नोंनिखौबो सापर्ट खालाम। आंनिखौबो सापर्ट खालाम। अके खालामगोन दे, नोंबो आंखौ खालामबाय ने? ओमफ्राय आं गाबोनसो बेक खालामफिनगोन दे नोंनिखौ। माने लोगो बिदि सापर्ट खालामलायनानै लोगो साबसक्राइब लालायलायबाथाय खमायफिनो। नोंनाबो खमायगोन आरो आंनाबो खमायगोन आरो ओंखायनो अखानायैसो खालामनो हायो आरो मोनथियैफ्रा। बिदियावनो खमायोब्रा, थाब बै खमायबाय थानाया बुरजा। बे लाइभआव लोगो साबसक्राइब लालाय लायोना, ओमफ्राय बिदियाव खमायफिनो आरो। मोनथिथारबायहां बिराद खमायजाबाय आङो सिगाङावनो। आंबो मिजिं नार्जारि आंबो बाय नोंनि लाइभनिफ्राय ओंखारलांसै गाज्रि दामोनसै उन्दुनो ओंखारबाय जारौ। दे जेबो नङा दे, थांनो हागोन आरो नेक्स्टआव फैबावोबा फैदो उनावहाय। ना आंखौ गाज्रि मोननासो थांनो नागिरखो नामा नोंसोरलाय? रिस्कि बर'आ माबाफोर बुंदोंमोन नामा? दानफिनबाय बियो। आरबि हाय आकाश
रिस्कि बर' नोंसा न'आव सोर सोर दं आब' सना? जोंना न'आवहाय माबा मा होनो बिहाव बिखुनजो दङ, ओमफ्राय आंनि फिसाला सासे दङ, ओमफ्राय आंनि हासबेन्ड दङ। जोङो साबा जायो आरो आंजों। आकाश बसुमतारी हाय आदा आरबि ब्र मा मैगंमोन? आरबि मा मैगं जाखोमोननो नै आकाशआ सोंहरदों नोंखौ। दिनेश बसुमतारी आं शपिं खालामनो थांनो ओंखारदों लोगोफोर जों दिदि बहा थायो नोङो दिनेश बसुमतारी? दासो शपिं खालामहैनो नागिरनाय आसामनि बाहेरायावसो थायो होनदों नामा नोङो? आउट अफ आसामाव। आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब रिस्कि प्लिज काम उइथ मि नाव। रिस्कि आरबिखौ सापर्ट खालामहैदो। रिस्किया माबा मा होनो चेनेल गैया बेहाय इउटुब चेनेल गैया, होमबाबो सापर्ट खालामना होदो आरबिखौ। जांगिला नार्जारि उन्दुबाय दे। सोमखोर ब्रह्म आंबो उदालगुरिनि बाजै। नोंसिना मा गामि? जोंना खाजियामाथि बालाफारा होनो जोंनिखौ। सोमखोर ब्रह्म नोंसिना मा गामि दे खिन्थादो। फिलिप नार्जारि दे आंहाबो गाबोन फुंनि 7 बाजियावनो डिउटि दं। बाय बाय लोगोफोर। माबाफोर जब मावो नामा आदा फिलिपआ? दे एसे खिन्थाना हरबा मोजां मोनगौमोन आङो, माने मोनथिनो लुबैयोना। आरबि आंनिखौबो खालामदो प्लिज ब्र। आरबिखौ बयबो रिकुवेस्ट खालामजोबथारबाय आरबि नोंखौ। दे नों बयनिखौबो खालामना होजोबथारदो। आकाश बसुमतारी सोरबा आंखौ दाहोना लानो नामा लोगोफोर? मानो बिदि होननांगौ जाखो इसिबां गोरों मानसियालाय। आकाश बोरमा दालि रुटि टमेट' साखिनिसोमोन। बा गोथाव गोथावथारहाय मालाय आरबि मोनासो। आकाश बसुमतारी आदा फिलिप थांनोसै नामा? आदा फिलिप थांनोसै नामा? हिमालया उन्दुबाय। एसएन फिलिप आं नोंनिखौ खालामबाय आंनिखौबो खालामदो। एसएन फिलिप नोंखौ एसएनआ लोगो खालामबाय, नोंबो खालामफिनबानो जाबाय। आकाश बा थाथ'दो दे फंबाय सना। थांसिगोन नै आकाश फिलिपआ थांथ'नोसैनो। बिथाङा सोलाबथ'नाय नंलादां। आकाश बसुमतारी आकाश आंहाबो बोरमा थायोना आरबि ब्र। मनिषा ब्लग हेल' फ्रेन्ड आंहा दासो दे जेबो नङा दासो फैदोंबाबोथ' गोजोननाय मोनबाय आङो। थेंक इउ दासो फैबाबो। फिलिप नार्जारि इलेक्ट्रिकनि खामानि मोजां दे बिदिनो बेखार थानाङालै दानि जुगाव ने। फिसाबाबो जानला मोनला माबा मोनसे खामानि मोनबाबो मावथारनांगौ। ओंखायनो मोजांसो नोंना खामानिया इलेक्ट्रिकनिबाथ'। आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब हाहा सोरखौ खालामथ्र'बावनो आंलाय खालामना होजोबथारदो नोंनो आरबि। गासिखौबो थुनानै होजोबथारदो नोंथ' अनसुला मानसिना। दिनेश बसुमतारी मुम्बाइआव थायो दिदि। मुम्बाइआवसो ने दे मोजां नोंनानो थिगानो। खामानिया मा खामानि दिनेश बसुमतारी नोंसिना? निजोम अफिसियेला फंबाया नै दासो फैदों आगैया। हेल' स्वदम आब' निजोम हियार दे थेंक इउ निजोम थेंक इउ फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गोसो गोरबोजों। आंबो नों बायदि होनसै। ओमफ्राय ओंखामफोर जाबाय नामा निजोम? उन्दुबाय नामा? आकाश बसुमतारी थेंक इउ आदा फिलिप सना बाय गुड नाइट वेट फर इउ सुइट ड्रिम्स। एसएनडि जागोन आं गाबोन फुंनि 8-9 बाजियाव खालामगोन। मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड? जोंना माबासो अनला ओमफ्राय अनलाजों नाजों ओमफ्राय दाउ बयलारजों मुलाजों एवनाय ओंखाम गोरलैमोन जोंहा दिनै। ओंखायनो गोथाव गोथाव जादों। अब'से ओंखाम गोरलै गैयाबाबो गोथाव गोथाव जाखायो जोंहा। बयबो आंनिखौ खालामग्रो। एसएननिखौ बयबो खालामग्रोनांगौनो बिनि उनावसो गुबुननिखौ खालामनांगौनो नै। बर' भइस मिउजिक
सोरनोबा सापर्ट नांगौबा आंखौ फ्रेन्ड खालाय लोगोफोर। दे नै बर' बयसखौ फ्रेन्ड खालामग्रोदो ओमफ्राय नोंसोरनोबो सापर्ट नांगौ जादोंबा आरोना कमेन्टफोर हरलायलायनांगौ। निजोम हियार आयेगारे बाबा निजोम फैबाय नै निजोम अफिसियेल हेलौ फिलिप आदा बाबा रे बाबा नै लोगोफोरजों लोगोफोर लोगो मोनलायजोबथारबाय माथो नै आरबिबो दंबावो फिलिप दङ निजोम दं लोगोजों लोगो आकाश दं नै लाइभआव आंनियाव आरबि इन्टारटेनमेन्ट बयखौबो अनखायो आं मालायफोर बायदि नङा थेंक्स। दे ओंखायनो नों गासिखौबो खालामजोबना होथारदो नोङो लिंकआव थुयै थुयै। नंखागौबोलै आरबि ब्र' नंगौ दा इसिबां अयनाय नङा बयखौबो खालामो बिथाङा। बिथांनि चेनेलाबो देरबोगासिनो मालाय आरबि इन्टारटेनमेन्टना इउटुबार गिदिर जाहांबाय बेहाबो। मनिषा ब्लग बिदिनो गोथाव गोथाव जानांगौ ना फ्रेन्ड। गोथाव गोथाव जाबाबो माथो मोदोमानो बारायनो रोङा बिदिनो रांख्रेबख्रेब मालायफ्रा मालायफ्रा एफा गोथाव गोथाव जायो ओमफ्राय गोथाव गोथाव जाबानो फुङो ओमफ्राय आंहा गोथाव गोथाव जाबाबो फुंनो रोङा मानोबा। बुहुम हेलौ बुहुम मा हरनायमोनथाय जायफोरा गोदान अननानै आंखौ सापर्ट खालामजोबदो बिराद गोजोनगोन आङो। आकाश बसुमतारी आदा फिलिपजों नोंजोंनो अनसुलाखा आरबि ब्र' अनसुलाथारहाय बिसोरो मालाय। निजोम अफिसियेल गाइस आंहा गार्लफ्रेन्ड मोनबायलै पार्टि जानोबा कबिथा नामा निजोम गार्लफ्रेन्डआ कबिथा बायदिसो मोनदों आङो। दिनेश बसुमतारी आं हटेलाव मावो दिदि बेटाराव मोजां दे मोजां थिगानो बिदिनो मावबाय थाबानो जाबाय। एसएन चेनेलखौ मानो सिनाया दे एसएन चेनेलखौ बयबो अननानै थुनानै होदो साबसक्राइब खालामना होदो सापर्ट खालामदो। हाय मनिषा ब्लग हाय मनिषा होनहरदों आकाशआ मनिषा दंना गैया? अके बाय अल फ्रेन्डस गुड नाइट फिलिप नार्जारिया होनदों दे गुड नाइट दे गुड नाइट। बारा दाबुं दे मेगन नांगोन हाहा मालाय नोंना 1K जाहांहाङैनो दंथारो अननानै नै आरबि इन्टारटेनमेन्टखौबो 1K खालामनानै होदो बेबो बयखौबो खालामो सिबाय मानसिया मालाय बायदि नङा इउटुबार गिदिर जाहांबाय बेहाबो चेनेला देरबोगासिनो दङ लाइभ फैयै फैयै। आकाश बसुमतारी वेलकाम आदा फिलिप। साबेस्टियान बरगयारि नोंसाबां आंखौ सिनायनाय नङामोन ना नोंसबां आंखौ सिनायनाय नङामोन ना सिनायदों साबेस्टियान नों आंनियाव फैबाय थाखायोना सिनायदों आंखौ अके आदा फिलिप सना होनदों आकाशआ। निजोम येस आब' थामाम खुसि रे बाबा दे थिगानो। कबिथामार नामा निजोमना। मनिषा ब्लग हेलौ आकाश हेलौ आकाश होनदों मनिषाया। रिजु मुसाहारि हाय सिस्टार हेलौ आब' मा खबर मा खालामदोंमोन उन्दुनो ओंखाराखै नामा? गुसु जाथारबायहाय ने लोगोफोर दाना बिराद गोजांथारो अर सायोना साया नोंसोरो? अर सायनानै खामफ्रामजोब्बाय नै आखाइफ्रा माबा मा होनो बेरला जोबथारबाय ओरैनोबा। नै जोंना जोहोलावआ दासो खावब्ला फैदों माथो दहाय आङो सानदोंसोमोन जोहोलावआ माथो दाना फैथारला होननानै हेलौ आब' जाहरदों जोहोलाव थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय। आकाश बसुमतारी खबरा बोरै मनिषा ब्लग खबरा बोरैनो मनिषा। साबेस्टियान बरगयारि आं चेनेल चेन्ज खालामनायदों आब' दिनै दे
मानो चेन्ज खालामखो जेन'बा साबेस्टियान माबाफोर प्रब्लेम जादों नामा? गुड आब' हेभ इउ सुइट ड्रिम थेंक इउ निजोम रिजु मुसाहारि थान्दा जाबाय जोंहा अर साया जोंहाथ' अर सायो थान्दाना बिराद गुसु खैथायाव सिखारो नों आब' रिजु? आंहाथ' जि फुङाव सिखारनाङो आङो 5:30 सिखारो आङो ओमफ्राय गावनि खामानिखौ गावनो होसोनांसिगौ जायो आरो 5:30 सिखारनानै बाबाबो गवा गुसुखाय सिखारनो बागुलायो फुङावहाय साबेस्टियान बरगयारि नङाबा आं एस.एम.पि वार्डजोंसो बांसिन नायोमोन अ बिदिब्ला मा गोदान चेनेलनि नामा मा नाम दे खिन्थालाय गुड नाइट आब' सेम टु इउ आगै निजोम नोंनिसिमबो गुड नाइट आंना खबरा मोजांनो लोगोफोर दे मोजांसो जाखानांगौहाय मनिसा लोगो रिजु मुसाहारि 6टायाव अ नोंहा मालाय एसे गोबाव उन्दुनो मोनबावोसो आंनिफ्राय आधा घन्टा बांसिन उन्दुनो मोनबावो आंहा 5:30 सिखारनाङोहाय रिजु आब' बिराद जारलासो आब'आ आंनि भिडिअखौनो नाया खोमा एस जोहोलाव मानो नाया जानो नायो आं कमेन्टफोरसो हरलाबायनाय जाया रिजु मुसाहारि खम्बलनिफ्राय ओंखारनो बायो नंगौ दा गुसुबाथाय खम्बल सिंनिफ्रायनो ओंखारनो बामारो बिराद बाखायो एस.एम.पि वार्ड आब' साबेस्टियान बरगयारि एस.एम.पि वार्ड आब' होनहरदों ओमफ्राय उन्दुला जोबथारबायदां दिनै मानसिफ्रा थाब माथो बारा कमेन्टफोरबो हरासै हरबो जाखादोंना आं फैनाया एसे लेट जादों जोंहा ओंखाम गोरलै जादोंमोन नालाय न'आवहाय ओमफ्राय ओंखाम गोरलै जाखांनानै थाब जाहोखांनानै लाइभआव फैदों आरो आं माने बारा मा होनो ब्लग लाबोनो सोलाबथाराबा लाइभ फैयो आरो मालाबा दे दहाय फुङाव हगार सायरा दे दहाय फुङाव हगार सायरिया माबादिमोन एसे बुंलाय मोजांब्रा मोजां नोंथ' मोजां माबा स्टेटाससो हगारो दा नोङो सेबास्टियान बरगयारि अ आंहा दाबो ओंखामखौनो दाबो जायाखै आब' हाब दासिमबो जायाखै गुसु जाजोबसिगोन बियो ओंखामा जादो जि सेगासिनो दे थाब कमेन्टफोर हरदो रायज्लायनोसै थाब रायज्लायनोसै दोननोसै आंबो बारा गोबाव थाला एसे गुसुआव खम्बल सिङाव हाबनानै थानो लुबैबाय गोजांबायना थाब हाबा जायोलै नोंसोर दाना गोबाव उन्दुनो मोनैनि दुखु नंगौ दा थाब हाबा जाबाथाय बिदिनो मा ओंख्रि जाखो सिस्टार जोंहा माबासो अनला ओमफ्राय दाउ बयलार एवनायमोन आरो दाउ बयलारजों मुलाजों एवनायमोन बोहैथि मुसाहारि नै लोगोआ फैलायबाय आंना उन्दुनो ओंखाराखै नामा लोगो उन्दुनो ओंखारनानै सिजायगासिनो आङो ओमफ्राय बोहैथि लोगो नों बहानि आं नोंखौ सोंनोसो नागिरगासिनो दंमोन ओमफ्राय एस जोहोलाव थाब औ बेखौथ' आं नायखांबाय दानिसो
सेबास्टियान बरगयारि दासो संगासिनो आब'। मा ओंख्रि संदों बेबा सेबास्टियान नोंस्रा? जोहोलाव नै सियायलायबाय नै आङो थाब थाब सियायबाय थायो। आंखौ माथो गोजाङाखै गस्ला गिन्दिल' गाननासो उन्दुना दं आंलाय। हाब नोंहा मालाय बिराद थाग्रा खोमादांलै। थागरथारदां मानसिया जोहोलाव ओंखायनो गोजांनो रोङा। देन्जार जागोनलै नोङो। आकाश बसुमतारी मा गामि नोंसिना बसुदाम? जोंना उदालगुरि ओमफ्राय खाजियामाथि ओमफ्राय बालाफारा होनो आरो। सोरो आङो? माथो जाखो? चिरांनिसो बोहैथिया। दे गामिनि नामखौ खिन्थानायनि थाखाय थेंक इउ बोहैथि लोगो। नोंथ' मेदाम मावोदां ने बोहैथि? नोंहा मालाय जब दङहाय। देरहाफुंबाय लागाव बैसागु नांबाय नामा देरहाफुंबाय दानो? दासो फैदों ने नोङो? मनिसा ब्लग बोहैथि फ्रेन्ड आंजों लोगो गैयाबा जादो। मनिसा फ्रेन्ड ना बुंदों बोहैथि? नों मनिसाजों लोगो जादो सापर्ट खालामलायदो दे। आरबि इन्टारटेनमेन्ट नालाय मा गोबाव गोबावजोंसो नुजाफैयोब्रा। रिजु मुसाहारिया 1K जाबाय कंग्रेसुलेसन्स। नै रिजु मुसाहारि नोंहा 1K जाबायनो कंग्रेचुलेसन्स दे आंनिफ्रायबो कंग्रेचुलेसन्स। आरो थाबैनो 2K जाथों। रिजु सेबास्टियान आंखौलाय माबा कंग्रेचुलेसन्स होनला नामा? आंना दिनै 3K जाबाय। ओमफ्राय आं दिनै जोबोद हेपि खिन्थानोसो बावदों नोंसोरनो। सेबास्टियान बरगयारि आलु बोरावबो थांखो? आलु ओमफ्राय दाउ दालि जहल वाव मासि गोथाव टेस्टि। अनजिमा बसुमतारी बा दाबो लागासिनो आगै आंना जोब्बायसो जादोंमोन। दङ दाबो नै दंगासिनो आङो। मा खालामनायमोन आब' अनजिमा दहाय मा खालामहैब्रबखोमोन? रिजु उदालगुरि डिस्ट्रिक्ट नामा? औ उदालगुरिनि आङो। जोहोलाव आं आसामाव गैया आब'। बहाथो थायो जोहोलाव दायो? देरहाफुंबाय औ नांहांबाय। बैसागुआथ' नांहांखासिगोन डिसेम्बर जोबबानो। मागो जोबबासो बैसागु नांनाय बायदि मोनो। दुर्जधन ब्रह्म बोरो आसोला गैयालै अलसिया आसोलाथ' गैला। थांलायबाय बहाबा बेरायहैदों। सोमखोर ब्रह्म आदाया मा बुंदोंमोन बाजै? आदाया मा बुंदोंमोनथाय आंबो बावबायहाय एसे बावनाय माबा दङ आंनाबो खर'आ एसे बावलाबायो। मा बुंनायमोनथाय? बड' फानि सर्ट कंग्रेचुलेसन्स 3K थेंक इउ कनग्रेचुलेसन्स होननायनि थाखाय। खोमथा मुसाहारि हाय आब'। नै जोंना खोमथा आगैया दासो फैथारदों दासो ओंखाम जाखांदों नामा ना मुगासे उन्दुनानै दासो सिरि मोनफिनदों नामा? खोमथा मुसाहारियालाय जोहोलाव खामायगासिनो मालाय बोहैथि फ्रेन्ड ना इउटुबनि आरो फारसेथिं टिचार्सनि मा जालु एम्बु खुगा मालाय ने नङा होमबा? मालाय मोननै मोननै खामायोहाय गुबुनफ्रा आंहासो बिराद बेखार जारलाथारहाय। आरबि इन्टारटेनमेन्ट थेंक्स बाजै कनग्रेचुलेसन्स थेंक इउ आरबि। बड' फानि सर्ट दुर्जधन थौदोलाय। बहाब्रा बहा लिंलायलायबाय थाखो नोंसोरलाय? अबेनि मोनलाय नोंसोरो बड'फानि आरो दुरजधन बहानि मोनलाय नोंसिना जायगाया मा गामि? खिन्थाहरदो। बे दुरजधन होननायालाय बहानि? दे जायगाखौ एसे खिन्थाना होबा मोजां मोनगौमोन आङो। बोहैथि मुसाहारि प्राइभेटआवसो लोगो ओमफ्राय उफाय गैया मावनांगौ जायो। दे जेबो नङा बेखारल' थानाङा प्राइभेटआवबोथ' एसे एनै मोननायाथ' बोजोंनि नङा होमबा? ओरैनो थाबा मालाय ओरैनो थाथारनाङा ओंखायनो। आंबा प्राइभेटआवनो दंलाबायो फर ग्रेडआव
आकाश बसुमतारी सोरनोबा सापर्ट नांगौ नामा आंखौ लोगो खालाम गाबोन बेक खालामफिनगोन आं। आकाश बसुमतारीखौ सोरनोबा सापर्ट नांगौ जादोंब्ला खालामहरदो ओमफ्राय आकाशाबो बेक खालामहरफिनगोन ओमफ्राय कमेन्टफोर हरलायलायबानो जाबाय आरो। मनिषा ब्लग कंग्रेचुलेसन्स फ्रेन्ड थेंक इउ। रिजु थेंक इउ सो माच आर कंग्रेचुलेसन्स आगै 3K आंना खमायफिनबायसो। दे खमायफिनबाबो उनाव बारायफिनगोन दे सिन्था दाख्लाम जागोन बे लासैनो। थेंक इउ आरो कंग्रेचुलेसन्स जासिनायनि थाखाय। आरो खमायफिनबाथाय गैला 3Kनिफ्राय खमायफिननांगौबा। मा बिराद खमायफिनबाय आंना साबसक्राइबारा सिगांनिफ्राय। सिगाङाव आरो बिराद खमायफिनबाय ओमफ्राय खमायो माखासे बारायो खमायफिनो आनसाबसक्राइबसो खालामफिनो ना हारसिंसो माबायो खमायो हमनो हाला। बेबा सोरबा नायनो बादोंबा खालामफिनोसो खि उनाव खोन्थासिगोन दे जोहोलाव दे उनाव खिन्थादो दे बिदिब्ला खिन्थानो गोसो गैयाबा। दुर्जधन ब्रह्म बे फाग्ला दासो बिदि बेरायहैबा जागोन बियो। सोरजों बेरायहैनो नागिरदों दुर्जधन नों बहानि मोनलाय दे जायगाखौ एसे खिन्थाना होब्ला मोजां मोनगौमोन आङो गामिखौ। सेबास्टियान बरगयारि कंग्रेचुलेसन्स आब' र' एसे उनाव पार्टि होनांसिगोन नों जोंनो। होगोन दे होगोन सिन्था दाख्लाम। इउटुबारजों इउटुबार गोजा जमा जालायनांगौ जोंहा मिटापनो उनावहाय मिटाप बायदि। बड'फारनि सर्टस बालाफारा USA इउनाइटेड स्टेट्स अफ आसाम बा औ माबा मा होनो बांगालफारानिसो बड'फानिया। जोहोलाव आकाश बसुमतारी आंखौ सापर्ट खालामना होलाय। दे जोहोलावखौ सापर्ट खालामना होदो। आकाश दंना गैला थांबायसो नामाथाय बियो सिरिथारसै माथो। दङ आकाश जोहोलावखौ दे फ्रेन्ड खालामदो दे। एम ब्लग्स हाय आब' हेल' एम ब्लग्स मा खबर आगै? मा होनो ख्रिस्टमासनि ड्रेसेसफोर बायखाबाय नामा एम ब्लग्स? आकाश बसुमतारी अके जोहोलाव खालामफिनबाय नामा? नै खालामफिनबाय नै आकाशआ नोंखौ खालामगोन जोहोलाव। मनिषा ब्लग लोगोफोर आंखौबो लोगो नांगौबा सापर्ट खालामना दोनहर आं गाबोन खालामगोन। दे बिदिनो खालामलायबानो जाबाय ओमफ्राय मा होनो लोगो लोगोल' खालामलायनाङा नङाबा नोंनाबो आरो बेनाबो खमायहैफिनगोन आरो माबाया सापर्टआ। मानो बिदि खमायोथाय? बांगालफारानिसो ने दुर्जधन नोङो बिदिब्ला। जोहोलाव भिडिअखौ नायजोबना खालामना हो फ्रेन्ड। दे फुरा नायनानै खालामलायदो। खोमथा मुसाहारि कंग्रेचुलेसन्स आब' 3Kनि उरां फारांनो। थेंक इउ खोमथा मुसाहारि नोंसिनि सापर्टआवसो बेफोरो गासिबो नोंसिनि सापर्टआव 3K जानानै फैबाय। बयनिबो बिनि एसे सापर्ट मोननानैसो 3K फैबाय आरोना। स्टेला नार्जारि नै आब'आ दासो फैदों जोंना। हेल' आंहा दासो फ्रेन्ड। दे थेंक इउ फैनायनि थाखाय स्टेला नार्जारि। खबर सबर बोरै दं स्टेला? मोजाङै दंना? मनिषा ब्लग लोगोफोर आं ओंखारथ'नोसै नामा दानो? दे जेबो नङा दे ओंखारनो हागोन। थेवब्लाबोथ' दसेबाबो फैदों। आकाश बसुमतारी आं लोगो खालामना होबाय जोहोलाव गाबोन बेक खालामफिनदो। दे जोहोलाव गाबोन खालामफिनबानो जाबाय आकाशखौ। बोहैथि मुसाहारि गुड नाइटसै दे लोगोफोर। दे गुड नाइट बोहैथि मुसाहारि। जोहोलाव पार्टिखौ गोजानाव लानाङा दे आब'। भैरब कुन्द'आव लाब्लानो जाबाय। अके जोंथ' आरो उदालगुरिनि मानसि जों भैरब कुन्द'आव थांलाय फैलाय खाथार नङा होमबा? र' 1 जानुवारिफ्राव थांबा लोगो हमलायजोबनोसै ने इउटुबार गोजा।
1 जानुवारियाव भैरबकुन्द' थांनो एसे टारगेट लादोंमोन नालाय। रिजु मुसाहारि दे उन्दुनोसै दे जोंहा गुड नाइट। दे उन्दुदो दे आब' हरबो जाबायना, हरबो जाबाय। दानाथ' आरो गोजां बोथोराव मा होनो बिराद हर जानाय बायदि मोनो 9थाखौनो। स्टेला नार्जारि दे लोगोफोर आंखौबो सापर्ट खालामदो, आंबो बेक खालामफिनगोन। स्टेला नार्जारिखौबो सापर्ट खालामदो आरो बेबो बेक खालामफिनगोन। ओमफ्राय नोंसोरो कमेन्टफोर हरलायनो दाबाव आरोना। एम ब्लग्स आब' डिसेम्बराव नोंसिनिथिं थांगोन दै। दे फैनो हागोन दे, फैबानो जाबाय। बड' फानि सर्ट दुर्जधन मा मेथाइ दामबाय थाखो? खाथि खाथिनोदांहाय बे दुर्जधनजों बड' फानि सर्टजों जायगाया, ओंखायनो माबा माबि मेथाइनि खोथा बुंलायबाय थादों बिसोरो। अनजिमा बसुमतारी आंना धेमाजि गगामुग, आंना धेमाजि गगामुग सुथियापारानि आगै आं गथ'फोरनि पेपार नायदोंमोन। आब' अनजिमा नों मेदामसो ने बिदिब्ला? दे मोजां दे आब', थिगानो। एगजाम पेपार नायदोंमोन नामा आब' अनजिमा? एम ब्लग्स आं बायाखै मायासो बुंना दोनदोंनो दाखालि। दे मालाय मोजां बिमाया अनोना। नोंसिनाथ' आरो नै ख्रिस्टमास फैगासिनो। आरबि इन्टारटेनमेन्ट इउटिउब प्लिज काम बड' फानि आसा खालामबाय लासैयैनो बाबांसिन फैगोन होननानै आसा खालामहरबाय थेंक्स। नै आरबिआ रिकुवेस्ट खालामदों बड' फानि आरबिखौ सापर्ट खालामनांगौनो। ओमफ्राय नोंबो सापर्ट खालामहरफिनदो बड' फानिखौ। आकाश बसुमतारी हाय स्टेला नार्जारि हेल' स्टेला नै नोंखौ आकाशआ हाय होनहरदों, थांखो ना माखो? एम ब्लग्स दे आंखौबो सापर्ट खालामदो, गोसो दंबा आंबो बेक हरफिनथारगोन। दे सापर्ट खालामदो एम ब्लग्सखौबो, आगैनोबो बिराद सापर्ट नांगौ जादों। एस जोहोलाव नै एम ब्लग्सखौ खालामना होलाय। ओमफ्राय नोंखौ एस जोहोलावखौ खालामफिनदो एम ब्लग्सआ। आं उन्दुनोसै आब' बाय गुड नाइट। दे उन्दुदो दे, हरबो जाबायना। दुर्जधन ब्रह्म मा ओंख्रि जाखोब्रा? बेदरफोर दंना गैयामोन दिनैनि ओंख्रियालाय? अनजिमा बसुमतारी दे आब' नोंनानो मोजांहाय मालाय, नोंहा जबबो दङ सिन्था गैया। एम ब्लग्स उन्दुनो ओंखारबाय नामा आब'? उन्दुनो ओंखारबाय, उन्दुनो ओंखारनायालाय उन्दुनो ओंखारनाय बायदि नुबाय ने? एन बि ब्लग मा ओंख्रि जाखो बाजै? नै आंना बिबोनां फैलायबाय। जोंना ओंख्रिया माबासोमोन अनला ना ओमफ्राय दाउ बयलारजों मुलाजों एवनाय। ओंखाम गोरलैसोमोन दिनै एनबि जोंहा। नोंस्रानि प्रनितामोन, नोंस्रानि मादारमोन फैजोबदों जोंनि ओंखाम गोरलैयाव। दा बावैसो थांदों। स्टेला नार्जारि दं, नोंखौ थांबाय सानदोंमोनहां। आंबो थाला नै थांसै, उन्दुनो ओंखारबाय आंबो। एनबि ब्लग मा ओंख्रि जाखो? मोजां दंना एनबि? बिक्र'नि हाबायाव फैया? बिक्र'नि हाबायाव मोसानांगौ जोंहा हाबायाव। फैदो जमा जमा मोसानोसै ने? ओरैनोबा हाबा मोनजायैया गोबाव जाथारबाय एनबि। माने जों गामियाव हाबा दंहाय लोगोफोर, नैबे एनबि ब्लगआ जों गामिनि आरो, ओंखायनो हाबा जानो लिंहरदां। हायेन बसुमतारी हाय हेलौ हायेन मा खबर? हायेन मा खालामदोंमोन? दासो सफैथारदों माथो बिथाङा। गैया आं दिनै बिराद ब्लग लाबोनो सानदोंमोन, सोलाबासै ना खामानिनि थाखायनो बिराद जारला। दा हरावहाय लाइभ फैनोसै आं होननानैसो थाबाय आं। ओमफ्राय माने इउटुबारफ्रा
मा होनो ब्लग बानायनो मोनाबा गोसोखौनो मोजां मोनखाया आरोना नङा होमबा मा कन्टेन्ट लाबोनांगौ बिदि सानबाय थायो आरो ओमफ्राय ब्लग लाबोनो मोनथाराबा गोसोखौनो मोजां मोनथारा ओंखायनो आङो दसेबाबो लाइभ नुजाफैबाय आरो लोगो जानोसै जोंहा स्टेला नार्जारि जों सानैजों नङाब्ला रावबो नायसनखाला जोंखौ स्टेला नार्जारि आकाशखौ लोगो खालामदो नोंबो अननानै ओमफ्राय आकासाबो खालामगोन हायेन बसुमतारी मोजांब्रा मा ओंख्रि जाखो जोंना माबासोमोनलै ओंखाम गोरलैखाय बिराद गोथाव गोथाव दिनै ओंख्रिया अनला ना ओमफ्राय मुला बेदरजों दाउ बयलारजों एवनाय ओमफ्राय आरो दुन्दिया बाथोन बिदि आरो जोंना ओंख्रिया ओमफ्राय आरबि इन्टारटेनमेन्ट फैलायबाय नै गोबावजों खेबसे गोदान बोसोर फैसि गोदै राव लानानै गोजोन हामलायनायखौ नाजावनानै बयखौबो आखाइ खबजबनानै खुलुमहरबाय गोदान बोसोरनि अल दा गाइस एन्ड दा अल इउटुबार दे नोंनिसिमबो दे थेंक इउ आरबि सेबास्टियान बरगयारि आंनो सापर्ट नांगौ मोन आब' दे सेबेस्टियान बरगयारिखौ अननानै सापर्ट खालामलायलाय बयबो आरबि इन्टारटेनमेन्ट नोंबो खालामहरबानो जाबाय सेबास्टियानखौ फ्रेन्ड खालामहरदो दे मिथिसार नार्जारि हाय हेल' मिथिसार मा खबर नैबे मिथिसार आगैया दासो फैलायबाय नै एम ब्लग्स नुदों उन्दुनो ओंखारमारदों आङो जिनो होमबाबो थाथाबबाय थादों नोंसोरखौ गालां बानानै थाबाय आङो बर' भइस मिउजिक आब' आंनोबो जागोन दे आंनोबो जागोन दे मा जागोन जेनेबा आं बुजियासै एम ब्लग्स दे होमबा आब' आं उन्दुनोसै आब' इन्स्टा दं नामा नोंना औ दङ आंनिया माबा फेसबुक पेज दङ ओमफ्राय डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बेयाव माबाबानो जाबाय फेसबुक नांगौबा आरो बेयाव थुबानो जाबाय आरो डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ इउटुबाव मिथिसार नार्जारि मा खबर फ्रेन्डमोन आंनियाथ' मोजाङानो मिथिसार गुबुनफोरनासो माबायदि जागोनथाय एम ब्लग्स इंलिश आब' अजय मोनजों कन्टेक्ट दंना गैला नोंसोर अजय मोनहाजों जोंना हासबेन्डआ रायज्लायहरो रायज्लायो दा नोङो मा नाम होनदोंमोन नों बेखौ नोङो राङा गरा होननायनिसोमोन नामा नोंस्रा बाबा ना माया नङा नोंस्रा जोंनिथिं खुरमा दं होननाया राङा गरायाव खुरमा दं नामा एम ब्लग्स खिन्थाहरलाय दसे थाबैनो आरबि इन्टारटेनमेन्ट बर' भइसखौ मिउजिकखौ दान खालामबाय ओइ एम ब्लग्स आगै नों रश्मि होननायानो नामा रश्मिमोन नामा नोङो मिथिसार नार्जारि मोजां आब' नोंनालाय मा खबर आब' आंनाथ' मोजाङालाय हायेन बसुमतारी 3K जाबाय कंग्रेचुलेसन्स पार्टि नांगोन दे थेंक इउ दासो नुसनदों नामा 3K जानायखौ पार्टि पेमेन्टखौनो मोनगोन ना मोनाथाय आसाखौनो खालामथारा आं खामानि गैयाहाय 3K जाबाबो साबसक्राइबार मोनबाबो $1 खालामनो हानो नागिरा माथो बिराद खस्थ' एम ब्लग्स इंलिश अके आब' फल' खालामगोन मिथिसार नार्जारि निउ फ्रेन्ड दंबा सापर्ट खालामदो मिथिसार नार्जारिखौबो अननानै सापर्ट खालामदो दे गावजों गाव सापर्ट लालायलायबानो जाबाय लासै लासै जागोन किबिदाब र' नाजानायनोसै आगै मा जायो एम ब्लग्स होमबाबो मा होनो मेम'रि थायो आरोना जेनेबा पेमेन्टनि थाखाय खालामाखैबाबो मेम'रि थालांगोन आरो नङा होमबा एम ब्लग्स इंलिश
आंनो सासे मानसिनि नाम्बार नांगौमोन। सोरनि नांगौमोन एमब्लक्स खाजियामाथि सोरनि नांगौमोन खिन्थादो दे। उन्दुनो ओंखाराखै नामा आगै एमब्लक्स आगै? सेबास्टियान बरगयारि आंहा उन्दुनो ओंखारबाय आब' उन्दुनोसै दे उन्दुदो आंबा उन्दु ओंखारबाय नै मेगनफ्रा नायबाबो जाथारला गोजा गोजा जागुलायबायनो। दे उन्दुनो ओंखारबायबालाय उन्दुबानो जाबाय उन्दुदो। आंबो उन्दुनो ओंखारबायहाय आंबो थाला नै दसेल' थानोसै। फुङावबो थाब सिखारनांगौ उन्दुनो थोआ मोनो आरो गोजां बोथोरावथ' बिसिनानिफ्रायनो सिखारनो बाखायोहां जि गुसु मोनदों आं दासान्दि। हायेन बसुमतारी दे होमबा गुड नाइट। दे सेम टु इउ हायेन नोंनिसिमबो गुड नाइट। उन्दुदो। जाय उन्दुनो ओंखारदोंबालाय उन्दुदो। लाइक खालामनानै गालांबानो जाबाय हायेन। जायफ्रा लाइक खालामाखै अननानै लाइक होलांदो। नै जोंना बुरफिं नार्जारिया दासो फैदों। आंखौ आंनिखौबो बुं खमां खालाम। एनेखौ बुं खमां खालां मा होनखो खालामगोन कमेन्ट खालामगोन होननायसो जादोंमोन दा आरो। हायेन अके आरबि इन्टारटेनमेन्ट सेबास्टियानखौ सापर्ट खालामहरबाय दे। नै सेबास्टियान आरबिया नोंखौ सापर्ट खालामहरबायनो नोंबो उल्था खालामहरफिनदो बेक खालामफिनदो एमब्लक्स नोंनि इन्स्टायाव नङाबा फेसबुकआव बिना लागोन दे आब' दे लाबानो जाबाय। एमब्लक एक्सुवेलि आं थाब उन्दुआ थाब उन्दुनो ओंखारा नामा माने थाब उन्दुखाया आरो ने नोंस्रा। स्टेला नार्जारिया थांबाय नामा? दङथ' नै स्टेला नार्जारिया थाङाखैनो। आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब प्लिज हायेन बसुमतारी सापर्ट खालामहरदो दे। हायेन बसुमतारिया गुड नाइट होनबायमोनहाय थांखो ना माखोथाय दंना गैलाथाय आरबि। बारा गैला नै मानसिफ्राबो 10 जनल'सै। गुड नाइट फ्रेन्ड उन्दुनो ओंखारला जोबथारबाय नै बयबो। आंनो उन्दुनो ओंखारबायबा। गुड नाइट दे मिथिसार। मा ओंख्रि जाखो आब'? नोंनि मबाइल नाम्बार मोनाखै आब'। जोंना ओंख्रिया माबासो अनला ओमफ्राय मुला बेदरजों ओमफ्राय दाउजों एवनायमोन। आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब प्लिज मिथिसाराबो सापर्ट खालामहरदो दे। नै आरबिखौबो सापर्ट खालामहरदो दे मिथिसार अननानै नोंबो। ओमफ्राय आरबियाबो हरगोन नोंखौ। सापर्ट लालायलायाबा जायाहाय गावजों गाव नङा होमबा? बिदि एसे एनै बिलायनांगौ जाखायो साबसक्राइबखौ। आरो बिनो रोङाबाबो बारायनो रोङा नङा होमबा? खायफाया भिडिअ'फोरखौ नायनानैल' थायो सापर्ट खालामा। ओंखायनो बिलायलायनांगौबो जायो उफाय गैया। आं थांथ'नोसै नामा? आब' उन्दुदो नोंबो। औ उन्दुनोसै आंबो उन्दुनो ओंखारखाथारबाय। हरबो जाबायना 10थायानो जानोसै नै। आंथ' लाइभ फैयाबा 8:30 उन्दुयो।
आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब आंनो बयखौबो नांगौ बयबो मानसि आंबो मानसि आरबिखौबो बयबो सापर्ट खालामदो दे बेबो बयखौबो सापर्ट खालामो बिथाङा खोमथा मुसाहारि मा ओंख्रि मोनजाखो आब' उरां फारांनो ओंख्रियाथ' अनला ओमफ्राय ना ओमफ्राय मुला बेदर ओमफ्राय मा होनो दाउ एवनाय बेनो आरो ओमफ्राय दुन्दिया बाथोन ब्लग्स आं थांथ'नोसै दे फेसबुकआव SMS हरगोन आं आब' बाय दे हरनानै दोनबानो जाबाय फेसबुकखौनो आं बांसिनानो बाहाया ओमफ्राय नायनायानो जाया आङो गोदोसो फट' आपल'ड होलाबाय थायोमोन गोदोनि फट'फोरसो दंलाजोबो थांसै दै आंबो लोगोफोर बारा जाथारला मेगना नायबाबो उन्दुनो नै सिजायनायानो दसेखौनो थाला आङो बाय बाय गुड नाइट आं थांसै ना मा होनो थाब कमेन्ट हरदो आरो भिडिअफोर नायोबा स्किप खालामनाङा दे ओमफ्राय भिडिअफोरखौ नायोबा दाननाङा दे फुरा नायना हो दे ओमफ्राय आं मानोना नोंसिनि बिराद सापर्ट नांगौ जादों ओमफ्राय ओंखायनो भिडिअफोरखौ अननानै नोंसिनियाव मा होनो नटिफिकेसन थांनाय लोगो लोगो थुनानै नायथारनांगौ जाबाबो जायाबाबो आब' नोंनि बिनानाव दंना गैया आब' आंहा बिनानाव गैया दे उन्दुदो स्टेला नार्जारि दे उन्दुदो उन्दुनोसै आं आकाश बसुमतारी आं स्टेला नार्जारिखौ लोगो खालामहरबाय दे खालामलायदो दे गुड नाइट स्टेला बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट